दाननानै गारबोदों सोरखौ आंनि हौवाखौहाय खुलुमहरलायबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनाथ' गासैबो खोनाखाबाय नङासै दा क'क्राझार जिल्ला गसाइगावआव दंफां लायनो थांनाय एबा हाग्रायाव थांनाय बन लानो थांनायाव हौवाखौ आथिं दानख्लाबनानै हरनाय बुनानै हरनाय गोबाङानो नुखाबाय गोबाङानो खोनाखाबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ हाग्रा ओनसोलाव जेयाव बादा दं जिथिया बेयाव हाबनो मोना होननानै बयबो मिथिखागौ नाथाय बादा होसेयावबो मानसिफोरा गावनो निजेनो गाब्र'होयो बेयावनो मिथिखासै हाबनो मोना बेयाव फरेस्टारफोर दङ बे माबायाव हाग्रा ओनसोलाव बेयाव हाबनो मोना होननानै थेवबाबो नोंसोरो मानिया आरोना मानिसैयावनो खोथा मानियैयावनो बेफोरबायदिया जायो आरोना बेफोरबायदिया जायो दा नोंसोर जुदि खोथाफोरखौ नोंसोर मानिना लानाय मोनबा बेफोरबायदिबो घटनाबो जानाय नङामोन जानो हानाय जोंनि बर'फोरा जेरावनो बादा होयो बेयावनो थांसिनो नालाय जोंनि बर'फ्रानो बांसिन हाग्रा ओनसोलाव बांसिन खस्थ'आ बर'फ्रानो मोनो जेरावबो दङ जोंनिथिंबो दङ बिदिनो जेरावनो हाबनो मोना होनो बेयावनो हाबसिनो दाया जानोसै ओजोंजाय हिनजावफोरा बा गथ' गथायफोरा जोबोद खस्थ' मोननोसै नङा होमबा जेरावबो दङ खामानि मावनो जानो हानाय जेरावबो जायगा दङ हाग्रायावल' थांनानै जे दंफां लाइफां लायनानै जे न'खरखौ खुंनांगौ बे नङा दा नै ओरैबायदि जालांगासिनो दं दा आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा आङो जिखौनो साननानै मोनदों आं बेखौनो बुंदों आरोना आंनि साननाया जे दंफां लायग्राफोरनि थाखायसो एगेन्सै खोथा बुंदों बेबायदि नङा नाथाय आङो जोबोद नुबोबाय आरोना जोंनिथिंबो बेबायदिनो दङ हाग्रा खाथि खाथिना जेराव फरेस्ट एरिया खाथि खाथियाव थानाय बेफोरो मिथिखायोनो बिदि हाबसिगोन हाबनानै दंफांफोरा लायसिगोन आरो एसे एनै सिनायनायफोरखौ फरेस्टारफोर सिनायनायफोरखौ लिंनानै जुमाय होसिगोन बेदर होसिगोन आरामैनो जासिगोन लोंसिगोन दंफाङाव माबायाव हाग्रायाव हाबनो मोनगोन होननानै बिसोरखौ आराम जाहोगोन लोंहोगोन नाथाय सासे सानैयासो नोंखौ मोजां मोनसिगोनलाय सासे सानैयासो नोंनि खोथाखौ मानिसिगोनलाय बर' हिसाबै अल टटेलि बर'आल'सोथ' बे हाग्रायाव बेंनानै दं हाग्रानि रैखागिरि जानानै दं बेल' नङाना बर'जों बर'नो बुलायलायो बुथारलायो होननानै बुङो नाथाय बर'नि गेजेराव जे सासे थाफायो बर'नि गेजेरजों जे सासे लोगो थाफायो बेखौ नोंसोर मिथिखासिगौ बर'आल' जे बे हाग्राखौ बेंनानै थादों बे हाग्राखौ नायदों जोङो जाहोखाबाय लोंहोखाबाय बेदरै फिसायै जों हाबनो मोनगोन बे नङा ओमफ्राय नोंसोरो सानो आरोना जोङो मोजांखा लोगोखा थ' बन लानो थाङो बा माबा मोनसे बन लानानै जोंहा फाननानै जानि बेफोरबायदि नोंसोर साननानै थाङो आरोना बेनि लोगोआवदि सोर सोर थाफायो नोंसोरथ' मिथिया नोंसोरथ' हमना मोनजोबा ना आजिखालिनि मानसिनि साननायखौ रावबो हमनानै मोना ओंखायनो नोंसोरो बिदि हाग्रायाव थांनानै नोंसोर मानो खहा मोनो मानो साजा मोनो जेबो खहा साजा मोननायखौ नोंसोर मिथिखायो नुखायोनो जे हाग्रायाव थांबा जे माबायदि जायो होननानै मिथिखायो दा नोंसोर सानगोन आरोना आंखौ खाथि खाथिनि मानसिफोरा सानगोन आरोना गावनि हौवायाबो बेफोरबायदि मावनायखायनो बेफोरबायदि खामानियाव थानायखायनो बेफोरबायदि बुंबाय खोमा बिदि सानगोन आरोना बिदि साननो नाङा बिना बिनि खामानि आंना आंनि खामानि आरोना लोगोफोर जों बिना बिनि मावथों आंहा आंनि बुंनांगौ बिबानखौ आं बुंदों आरोना नोंसोर गाज्रि मोननो नाङा दा आरो बेयावनो आरो सोरबा मोजां गाज्रि कमेन्ट हरलायगोनलाय मोजां हरबाथ' मोजाङानो जाहैबाय गाज्रि हरबाथ' गाज्रियानो जाहैसिगोन आं दा नै लोगोफोर इयावसो दंफैयो आरोना नै इयाव दंफैयो नै आङो आरामनो नोंसोरजों दसे रायज्लायनो होननानै फैबाय आरोना आङो नोंसोर गाज्रि मोननो नाङा दे सनाफोर नोंसोरो जेरै हाग्राफोराव हाबनो मोना होनबा नोंसोर हाबनो नाङा मानो हाबो नोंसोर मिथिखायोनो बेयाव मोनसे बिफा दङ न'नि माबा नेग्रा दङ बेहाबो मोनसे हाग्राखौ नेग्रा बिफाफोर दङ बिमाफोर दङ नोंसोर मिथिखायोनो दा नुवाखै माबायदि जाबाय दङ हाग्रानि जिब जुनार मैदेरफोरानो थानो हाला नुवाखै जेबो दंफां लाइफाङानो गैला अबावबा थाइगिर दंफां थायो थाइगिर दंफांखौबो दानफायनानै होयो अबावबा जाग्रा फिथाइ थायो बे फिथाइखौबो दानफायना होयो बे मैदेरफोरालाय बे हाग्रायाव मा मोनजानांगौ देलाय ओंखायनो न' गामि गामि हाबनानै बिराद बिसोरबो साजा होबाय बिसोरबो मालाय इसोरनिफ्राय बोर मोनबाय खोमा बोराथ' बिसोरनावबो दंखायो नालाय होमबाबो बांसिन मोनबाय खोमा नोंसोरखौबो जेन'का हाग्रायाव थानानै हाग्रायाव थाबाबो नोंसोरखौ आंखौ सिगिबाय थादों
दंफां लाइफांफोरा आंखौ सिगिबाय थादों आरोना दाउफोरा ओंखायनो आङो इथिं नाहरबाय थादों नै दाख्लै साननैसो थांलायबाय आरोना जोंथिं हाजो खाथियावनो थायो इसोरबो ओमफ्राय हिन्जावा डिलिभारिमोन आरोना हिन्जावा देहा गाज्रिमोन मैदेरा फैनानै हिन्जावखौ बुथारलांबाय सेस गोरबोनि गथ'आबो सेस जाबाय बिमायाबो सेस जाबाय नायदो होमबा बे जिब जुनारखौ मैदेरफोरखौ थानो थाखायनो बे हाग्राखौ बेंना थादों फरेस्टारफोरा ओमफ्राय नोंसोरो बेयावनो आरो मानसियाबो हाबनानै नोंसोरो बेखौ धुलाय खालामना होयोबा बे मैदेरफोरा बहा थागोन देलाय आरो नोंसोरो गावनो साजा मोनखायो मिथिखायोनो बे हाग्रायाव हाबबा आथिं दानख्लाबना हरजागोन बा आथिंनि रोदाया जलांगोन बा गुलि नांगोन बा फायरिं होनायफोरा नांगोन नोंसोर मिथिखायोनो बेयावनो मानो नोंसोर हाबसेयावबो मानो गावनि दुखुखौ गावनि जिउखौ मानो बावसोमना थाङो होमबा दंफां लाइफां न'फोरावनो गायनानै ला बन जानोबा माबा जानोबा हाग्रायावसो हाबहैलायनानै नोंसोरो बन जाबाल' जायाना आङो बेखिनिखौनो नों दसे बुंबाय आरोना लोगोफोर नोंसोर गाज्रि मोननो नाङा सोरबा बायदियाथ' मिथिखासिगोन आंखौ खाथि खाथिना बा हौवायाबो हाग्रायाव थानायखाय एसे माथो बुंहरलायदों बिदि सानगोन आरोना जेबो साननो नाङा आरो खाथि खाथिफोरना आं दहायसो बुंदोंमोन ना नायै बेदरै जाहो लोंहो नोंसोरो हाग्रा सिङाव हाबो होननानै बेफोरबायदिया जोबोद खोनाबायदोंबा नुबाय बायदोंबा गाज्रि मोननो नाङा आरोना आङो जास्ट नोंसोरनो बुंहरबाय आरो लोगोफोर दे लोगोफोर हिसाबै लोगो हिसाबै आं नोंसोरखौ बुंहरबाय नोंसोर गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना आङो थाबैनो लाबोफिनगोन नोंसोरजों मोजाङै रायज्लायबावगोन मालाबा नोंसोरजोंबो रायज्लायगोन आंनि रायज्लायनायखौबो एसे मोजां मोनदोंबा एसेसो साबस्क्राइबफोर खालामना होदो लाइकफोर खालामना होदो आरोना मोजां मोनोबा आंनि बुंनाया जादों जायाखै जादोंबा कमेन्ट खालामदो लोगोफोर बावनो नाङा आरो लोगो जानायखौबो बावनो नाङा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर आं थाबैनो लोगो मोनफिनगोन आंखौ बाय बाय